राज्य सरकार और केंद्रीय सरकारे যদি কারোবাক এসটি প্রদান করে আমার কি আপত্তি থাকিব পারে এটো মাননীয় হাগ্রাম মহিলাৰ ইছাৰে কৈছে আপোনালোকে দেখিবলৈ পাইছে কোনোবা জাতি এটাই যদি তেওঁলোকৰ অধিকাৰ তেওঁলোকে যদি মানে পায় তাত আমার কি আপত্তি আছে खुलुमबाय आं मुस्रि कास्टम बसुमतारी मानाव गेदेर दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' आदा बिथाङा दाखालि जालांनाय जि बिटिसिनि एसेम्बलि गाग्लोबनायाव 1% बो जुदि एबसुआ इनभल्भमेन्ट दङब्ला बिथाङा प्रेस मिटनि गेजेरजों बिथाङा फोरमायदों जि बिथाङा रिजाइन होगोन होननानै आरो बिथांनि जि प्रेस मिट आं बेखौ खिन्थाना लाग्रोनि नै बियो बे खोथाखौ जों स्पष्टयै बुङो एबसुआ बेबायदि गाज्रि इनस्टिगेट खालामनायनि जुदि 1% जुदि एभिडेन्स दङब्ला 1% जुदि बेबायदि तथ्य दङब्ला जोंनो हो आङो बेखौ प्रत्याहान खालामदों चेलेन्ज खालामदों दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय आं रिजाइन लागोन आरो बे घटनाखौ जुदि जोङो खालामदोंब्ला जोंनि मायबा तथ्य दङब्ला जेलाव थांनो थाखाय रेजिस्ट्रेसन बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मानाव गेदेर दिपेन बर' बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय मावख' बड'फा हाउसआव प्रेस मिटनि गेजेरजों मानाव गेदेर बिटिसिनि चिफ मानगोनां हाग्रामा महिलारि सारजों आरो बिटिसि सरकारजों बिथाङा चेलेन्ज खालामदों आरो बिथाङा फोरमायदों जे दाखालि बावै जे बिटिसिनि एसेम्बलि गाग्लोबनाय जोंनि लाइमोन फरायसाफोरा बेयाव 1% बो जुदि एबसुआ इनभल्भमेन्ट दङब्ला बिथाङा रेजिगनेसन होगोन होननानै गावनो दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय मावख' बड'फा हाउसआव प्रेस मिट होदों खुलुमबाय रायजोफोर गिबिसिनथाराव पि थांखि ब्लग इउटुब चेनेलनिफ्राय बेलासिनि बयनिसिमबो गोजोननाय बावहरनाय जाबाय जायफ्रा सानफ्रोमबो खौरां खोनासंनो मोजां मोनो आङो बेलासिनि समावबो माब्लाबा सम मोनोब्ला भिडिअखौ लाबोनो सेस्था खालामगोन मानोना बेलासिनि टाइमखौहाय आङो माब्लाबा कारेक्ट टाइम होनो हानाय नङा नाथाय बेलासि समनि भिडिअखौ आं लाबोनो सेस्था खालामगोन दिनै जों सावरायगोन रायजो राजा नोंथांमोन गिबिसिनथारावनो कास्टम बसुमतारीनि सायाव नैथियावहाय बेगम आख्तार आहमेद आलीनि सायाव जोङो सावरायगोन बे मोननै बिषयखौ लानानै जोङो एसटिनि बाथ्रानि गेजेरावहायनो जोङो सावरायलायगोन जों बयबो मिथिगौ कास्टम बसुमतारीया आबसुनि दैदेनगिरि दिपेन बर' सारखौहाय रिजाइन होनो थाखाय खावलायदों नाथाय रिजाइन होनायनि सिगां कास्टम बसुमतारीया फिननाय होग्रोनांगोन दे आबसुनि दैदेनगिरि दिपेन बर' सारा बे बुफाय बुसियावहाय लोब्बा दङना गैया नाथाय जों फारसेथिं खोनानो मोनदों रायजोफोर नैबे प्लेट कास्टम बसुमतारीनि दिन्थिनाय बे प्लेटखौ लानानै कास्टम बसुमतारीया दिनै आबसुखौहाय सोंखारिनो नागिरदों इउपिपिएल खौ सोंखारिनो नागिरदों एनि टाइम हमेशा जेब्लायबो बिसोरो पलिटिक्सजोंल' खारनो नागिरो जों बेखौहाय नुनो मोनो बेखायनो सम जाबाय बर' लाइमोन फरायसाफोर कास्टम बसुमतारी बायदिनि खुगाखौहाय बन्द खालामनो थाखाय सम जाबाय बेखायनो नोंसोरो कास्टम बसुमतारीनि आवाजखौहाय गोख्रैनो बन्द खालाम नङाब्ला बर'नि जे गामियाव थानाय रायजो राजा बिपिएफ पार्टी सापर्ट खालामग्रा आरो साखाथि फाखाथिनि जाम्बा जाम्था मानसिफोर बिसोरो दिनै कास्टम बसुमतारीनि बुंनायखौनो दाबो खोनासंगोन बेखायनो कास्टम बसुमतारी आउट अफ बिटिसिनिफ्राय फैनाय बिटिसिआव हाबफैनाय कास्टम बसुमतारी बायदिनि खुगाखौहाय आवाजखौ बन्द खालाम आं सिदा बुंखायो लाइमोन फरायसा नोंथांमोन मानोना एसटिआ पार्लामेन्टआवहाय सावरायजागासिनो दङ एसटिखौ पार्लामेन्टआवहाय होख्रावगासिनो दङ बेखौहाय हयथ' सोरबाया नुखाबाय आरो सोरबाया नुवाखै नाथाय जायफ्रा आंनि पि थांखि ब्लग इउटुब चेनेलनिफ्राय नोंथांमोना खोनासङो नोंथांमोना हयथ' मिथिखागौ आं सोरनि थाखाय भिडिअ बानायो दिनै आं हारिनि थाखायनो भिडिअ बानायदों हारिखौनो सानदों हारिखौनो रैखाथाय खालामनायनि आङो भिडिअ बानायबोगासिनो दङ नोंथांमोनाबो मिथिखागौ दा आं सिदा बुङो बे जे सावगारियाव दिन्थिनाय कास्टम बसुमतारी जे बिथाङा जे बेवहाय प्लेट दिन्थिदों बेयावहाय अनलि आबसुनि प्लेट गैया बेयावहाय गुबुन गुबुन संगठननि प्लेटबो दङ दा बेयावहाय बे आबसुनि प्लेटआ माहारियारि फरायसाफोरनि जे आबसु बे आबसुनि प्लेटआ फरायसाफोरनि आखायावबो थायो दा फरायसाफ्रा बे प्लेटखौ लाबोनानैहाय बेयावहाय स्ल'गान होफैनायजों लोगोसे बेयावहाय बुफाय बुसि खालामनायावहाय कन्ट्रल यानिकि आनकन्ट्रल जानानैहाय बिसोरो हमथानो हायैयावहाय बेफोर जाथाया जानानै थांबाय बेखौनो सोरबा हिनजाव आफादनि मानसिफ्रा बिसोर बायदिसिन गावनि फिसाजों समान मानसिफोरखौहाय केस होनो नागिरदों बिसोरखौ गासैखौबो आवाजखौ बन्द खालाम बर' फरायसा आफाद सोमावसार बेनो टाइम
बे समाव जुदि जों हमथानो हायाब्ला माब्लाबाबो हमथानो हाया बेयो नोंथांमोना बेखौहाय साननाया मोजांखा आरो रायजो राजा नोंसोरबो सापर्ट खालामनांगोन बर' फरायसा आफादखौहाय जोंनि बर'ल' नङा सारा आसामावनो दिनैहाय मोन 14टा ट्राइबेल्सआ दिनै सोमावसारगासिनो दङ नाथाय जोंनि बर' हारियासो दिनै पलिटिक्सजोंहाय सरजाबनानैहाय गाज्रि मुं सुलायगासिनो दङ बैखौ फानलायगासिनो दङ नाथाय मोनफ्रोमबो जेसेबांनाखि जोंनि बर'खौ एंगारनानै मोन 13टा जेसेबां ट्राइबेल्सफोर दङ बिसोरो दिनैहाय रायजो राजा सरकार गासैबो ज' जानानैहाय जुजिगासिनो दङ नाथाय बर'फ्रासो सोंखारिलायबाय थादों बेखौ जों नुनो मोनदों नैथियाव फैदो बेगम आख्तारा आहमे ना मा बाथ्रा बुंदों नोंथांमोना खोनासंलायजोबो তেওঁলোকে ক্ষমতা হেৰুৱাই পেলাই পাগল হৈছে আসলতে এটা কাৰ ওপৰত কৰিছে এই যিটো সদনৰ পৰা গোটেই বিটিচিখন পৰিচালিত হয় যিটো সদনৰ পৰা সকলো জাতি জনগোষ্ঠীৰ মানুহৰ সমূহ কামকাজৰ যিটো সিদ্ধান্ত গ্ৰহণ কৰা হয় গভৰ্ণমেণ্ট পৰিচালিত হয় তাৰ ওপৰত তেওঁলোকে আক্ৰমণ কৰিছে গতিকে ইয়াৰ পৰা স্পষ্ট যে ইউপিপিএল আৰু আপসুৰ মানুহখিনিয়ে ক্ষমতা হেৰুৱাই পেলাই তেওঁলোকে পাগল হৈছে बे बाथ्राखौ जों मानो खोनासंनो मोनखो इउपिपिएल पार्टीखौ सोंखारिनाय आबसुखौ सोंखारिनाय दिनैनि समावहाय बिसोरबायदि गुबुन हारिनि खुगानिफ्राय जों माबोरै खोनासंनो मोनखो सोरनि दैदेननायावहाय बेबायदि जों खोनासंनो मोजां मोनदों दिनैनि समावहाय हाग्रामा महिलारि सासे गाज्रि खर'आव जेबो गैयै मेलेम गैयै मानसिनि थाखायनो जों बर' हारिया दिनैनि समावहाय बेफोरबायदि बाथ्रा खोनासंनो गोनां जादों रायजोफोर नोंसोरो नाय बिसोरबायदि लिडारा जुदि जोंनि बर'आवहाय थाबाय थायोब्ला अब्ला जों बर'आ हाथफ्ला जालांजोबगोन थेर बेथेर जालांजोबगोन बेखौहाय नोंसोर सिन्था खालाम दाबो जों नुनो मोनदों बिपिएफ पार्टीनि बे जानानै थांनाय 1 तारिखनि जे एसेम्बलि फार्स्ट एसेम्बलि बेयावहाय जोङो नमिनेटेड एमसिएल खौ जोङो नुनो मोनदों आसामनिफ्राय आउट अफ बिटिसि अब्ला बिसोरबायदि मानसिया जोंनि बर' हारिखौ नासयनाय नङा खोमा दा रायजो राजा नोंथांमोनाबो साननांगोन थाखा थफ्लाल' गोब्लानानैहाय थाखानिल' साननानैहाय जानला मोनला पलिटिक्सखौ आसि दिन्थिनानै लाब गैया सोरबा अख्रां आं नुनो मोनदों रायजोफोर अख्राङाबो बेबायदिनो पलिटिक्सजों सरजाबनाय बाथ्रा बुंगासिनो दङ बन्द खालाम आवाज बन्द खालाम फरायसा आफाद नोंसोरनाव गासिबो गोहोआ थाजोबो फरायसा आफादफोरनावहाय मोनफ्रोमबो गोहोआ थायो आरो फरायसा आफादफोरा राइट दङ बेफोरबायदिखौ सोमावसारनो थाखाय हारिखौहाय हमथानानै लाखिनो थाखाय फरायसा आफादनावहाय राइट दङ रायजोफोर दा बेनिखायनो फरायसा आफादजों लोगोसे रायजो राजायाबो सापर्ट खालामनांगौ आंथ' बेखौसो बुङो रायजोफोर अब्ला रायजोफोर गोजोन्थों नेक्स्ट भिडिअ गाबोननि समावहाय आरोबाव बे पार्लामेन्टआवहाय एसटि नि थाखाय सोर होख्रावदों बेनि भिडिअखौ लाबोबावनाय जागोन हाग्रामा महिलारिनि खर' गैथारै गाज्रि बेबहार बाथ्रा बुंनाय बेखौबो लाबोबावनाय जागोन आरो बेजों लोगोसे आङो माखासे एसटि नि बाथ्राखौ सरजाबफाबावनाय जागोन गोजोन्थों जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासे नायबाय बर' हारि जै जाथों जय बर' हारिनि